গুৱাহাটীৰ পৰা আহিছোঁ বহুত ভাল লাগিছে ইয়াতে আহি পৰিৱেশটো বহুতে ধুনীয়া হয় আৰু আমি ফ্ৰেণ্ডছৰ লগত আহিছোঁ বহুত ভাল লাগিছে আৰু কেইবাৰ আহিলে আপুনি দুবাৰ আহিছোঁ 2016ত এবাৰ আহিলোঁ আৰু এইবাৰ আহিলোঁ আগতে অকণমান বেলেগ আছিলে এতিয়া অলপ বেলেগ হৈছে কিন্তু ভাল লাগিছে পৰিৱেশটো খুবেই ধুনীয়া বাইদেউ আপুনি ইয়াতে আহি পেলাই কি দেখা পালে আপোনাৰ গোটেইখিনি ইয়াতে আপোনাৰ ৰুটৰ এইটো বনাইছে নতুনকৈ আগতে এইবোৰ নাছিলে নাৱেৰে আমি সিটো পাৰে গৈছিলোঁ কিন্তু এইবাৰ নতুনকৈ বনাইছে আৰু সেইটো বহুত ভাল লাগিছে আৰু বিভিন্ন যিবিলাক আহিম বুলি কৈ আছে তেখেতসকলৰ বাবে আপুনি কি অনুৰোধ জনাব আপোনালোকে আহিব পাৰে খুবেই ভাল ৰাস্তাটো হয় আৰু একো প্ৰব্লেম নাই ৰাস্তা মই বহুত ভাল পাইছোঁ আগতকৈ বহুত উন্নত হৈছে আপোনালোকে আহিব পাৰে আহি কিনে আপোনালোকে আমাৰ অসমতে ইমান ধুনীয়া জাগা আছে ন আপোনালোকে আহি কিনে চাব পাৰে বহুত ভাল লাগিছে ঠিক আছে गिबियाव आङो दावरायझार इक' टुरिजम ससाइटि आरो गेरेमसा NGO नि जानानै आर'नाइ रादाब आरो बड'सा रादाब बिनिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिबाय आरो लोगोसे जोंनि बे बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव सफैनो हानाय आसाम आरो BTR हालामनि साफ्रोम लावखार ओंखाम जागिरि बिथांमोननिसिमबो आङो फैबाय थानाय 2021 गोदान बोसोरनि आङो गाहाम हामलायनायखौ आं जासिनायजों लोगोसे बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननायखौ आङो फोरमायहरबाय जोङो नैबे समाव नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों फोरमायनो सानोदि जिहेतु जोंनि दावरायझार बगामाथि इक' टुरिजम ससाइटि आरो लोगोसे गेरेमसा NGO नि दैदेननायाव बे बोसोराव आसाम आरो BTR नि गोबांथार लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोना सफैनो हादों आरो बेजों लोगोसे जोङो नैबे फैबाय थानाय 2021 गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय जोङो फैगौ डिसेम्बर दाननि 28 अक्ट'आव जोङो साखाफारा जादों आरो बेजों जोङो खावलायनो सानो जोंनि बे बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव बुहुमनि आरो लोगोसे जोंनि आसाम आरो BTR नि साफ्रोम लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा सुबुं बिथांमोनखौ फैगौ गोदान बोसोराव मिनि रंजा जोंनि बे बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव बोथिसे ओंखाम जानो फैगोन आरो बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ फैनायनिफ्राय मोजाङै गाहामै बिथांमोनखौ दैदेनहरफिननायनि बिबानखौ जोङो लाबोगासिनो दङ आरो बिदिनो देग्लायबो जोङो लागोन आरो बेवहाय फैयोब्ला निश्चय बिथांमोना गोजोननाय मोनफैगोन मानो होनना बुङोब्ला साहा भुटान रायजो आरो सानजाहा उदालगुरि आरो सोनाबहा बाक्सा बे गेजेराव थानाय मोनसे समायना बियो लावखार ओंखाम जाग्रा जायगा बेवहाय गोजौ हाजोआव उदालगुरिनि गोजौ हाजोआव बुद्ध मन्दिर आरो गोदानै बाथौ टेम्पोल बा बाथौ थानसालि लुफुंनाय दङ आरो बेजोंनो भुटान हाजोनिफ्राय जि समायना बोहैबोनाय बर्नदै बिमा बेवहाय काटनि नाव आरो लोगोसे राफ्टिं आरो गोजौ हाजोनिफ्राय ओंखारख्लायबोनाय जिप लाइनिं होननानै बुंगोन दुरुंजों गेलेनाय बेफोरखौ साफ्रोमबो लावखार ओंखाम जानो फैग्रा बिथांमोना गेलेनो हागोन आरो बे दैयावहाय उदाङै दुगैनाय सानस्रिनाय बेखौ बादायलायनोबो हायो ओंखायनो जों आसा खालामदों आरो खावलायनो लुबैदों जे लावखार ओंखाम जानो जाय बिथांमोना सफैगोन जोंनि बगामाथिसिम बिथांमोना जाहाथे बेवहाय फैनानै नांलाय खमलाय खालामा आरो लोंनाय जानायनि गेजेरजों जाहाथे बथल बुख्रुबनाय दै गुबुंले खालामनाय बिनिफ्राय बिथांमोना जानगाराव थायो आरो बेखौ जुदि बिथांमोना दावराव दावसि खालामनो नाजायोब्ला बेखौ जोङो आयेननि बायदि दहाय लानो थाखाय जोङो लिरनानैबो दोननाय जादों आरो बेखौ निश्चय जों खालामनाय जागोन ओंखायनो साफ्रोमबो लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोनखौ जोङो सांग्राङै थानानै जिहेथु मिनि रंजा बोथिसे जानो फैदों आरो बेबायदिनो मोजाङै मोजां न'आव थांफिननो हायो जों बेखौ गुरै खावलायगोन आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय 2021 मायथाइयाव गुबुन बोसोरनिख्रुइ बांसिन लावखार ओंखाम जानो थाखाय जोंनि बगामाथियाव सफैनो हागोन जोङो बेखौ मोजाङै मिजिंथिदों बे दिनै जे नोंथांमोननि जे जायगायाव बे लावखार ओंखाम जानो फैदों हागोन होनना बुंदों बे बेसेबां दिनसिम थागोन होननानै बुंदों जोङो आसा खालामदों गुबुन बोसोराव फेब्रुवारि दानसिम थायोमोन आरो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो जि नोजोर होनानै नायदों बियो बुंनो थाङोब्ला लावखार ओंखाम जाग्राया मार्च एप्रिलसिम बियो आबुङै सोलिगोन आरो बिनि उनावहाय लोगो लोगोनो टुरिजिम हिसाबै बुहुमनि गोबांथार सुबुं बिथांमोना जार्नेलिस्टजों लोगोसे टुरिस्ट बिथांमोना फैनानै बेवहाय हर थाफैयो बियो सोलिबायनो थायो आरो लावखार ओंखाम जानायाथ' जोंनिया बुंनो थाङोब्ला फेब्रुवारि दानसिम आबुङै सोलियोमोन आरो बियो बारायनानै जोंहा मार्च एप्रिलसिम सहैगोन आं बेखौ आसा खालामदों नैबे समाव आरो नुबाय थादों जे बावैसो गोदानै जे जानो थांगासिनो दङ जे BTR नि चिफ बिथाङा मोनफ्रोमबो जायगायाव जे लावखार ओंखाम जायगाफ्राव गिदिंनानै नायगासिनो बे टुरिजम बानायनायनि बाथ्रा बुंगासिनो बे बेलायाव नोंथाङा आङो गोसो गोरबोनिफ्राय BTR सागानगिरिजों लोगोसे दा BTR नि जाय बिथांमोना दिनै गभर्नमेन्ट फर्म खालामबाय आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायदों आरो बिथांमोननि सायाव आंहा
गुवार मिजिं दङ जाय मिजिंनि गेजेरजों जोङो बुंगोन जिहेतु बगामाथिया जोंनि बिटिआर ओनसोलनि गंसे बयजोंबो माने नोजोराव गोग्लैजानाय मोनसे लावखार ओंखाम जाग्रा जायगा आरो बेखौ नोजोर होनानैनो दिनै बिटिआर सागानगिरि बिथांमोना आरो गभर्नमेन्ट फर्म खालामनाय जाय दैदेनगिरि बिथांमोना दिनै जोंनि बगामाथिखौ नागारालासिनो बेखौ बिटिआरआव सोसननानै लादों बेखौ टुरिजिम प्लेस खालामगोन होननानै आरो बियो सिमांसोमोन होननानै जोङो सानदोंमोन नाथाय दिनै मोगथां महराव जाफुंगोन होननानै जों आसा खालामदों आरो गमामायैनो बियो मोनसे टुरिस्ट जायोब्ला बे ओनसोलाव थानाय जोंनि गोग्लैसोनाय रायजो राजा आइ आफा बयबो संस्थापन मोनगोन आरो बिथांमोना जिउ राहा खुंनो थाखाय गोबां सुबिदा मोनगोन जों बेखौ गुवारै मिजिंथियो नैबे समाव जे बगामाथिसिम जे लावखार ओंखाम जानो फैयोब्ला जे गुवाहाटीनिफ्राय बेसेबांसो किल'मिटार गोजान जायो बेवहाय ओरैनो डिस्टेन्सन होनाय दङ गुवाहाटीनिफ्राय बेवहाय 85 किल'मिटार जायो ओमफ्राय आरो बिथिं ओरैनो राहा लामायाथ' हान्था मेलायाथ' बिराद मोजाङैनो जाबाय बिथिं उदालगुरिनिफ्राय प्राय मथा मथि 1.5 घन्टायावनो सफैयो आरो बिथिं मा होननानै बुंगोन तामुलपुरनिफ्राय आधा घन्टायावनो सफैयो जोंनि बगामाथिसिम ओंखायनो हान्था मेलाया मोजां जानायनि उनावहाय गोबांथार लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोनाबो बारा फैगासिनो दङ आरो बिथांमोनखौ जोङो मोजाङै खुंनानैबो हरनो हादों आरो बिथांमोना जोंनि सायाव मोनसे आस्था लानानै जोंनि बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव गोबां लैहोर फैदों आरो बिदिनो फैबाय थागोन होननानै आं मिजिंथिदों প্ৰথমবাৰ ইয়াৰ বিষয়ে মই বহুত শুনিছিলোঁ কিন্তু ইয়াত বহুত ভাল লাগিছে ইয়াত যিটো আমাৰ এই ৰোপৱে ছিষ্টেম আছে বা ইয়াত ব'টিং ছিষ্টেম আছে এইখিনি চাই আমাৰ বহুত ভাল লাগিছে আৰু আমাৰ ফেমিলি আমি আহিছোঁ নলবাৰীৰ পৰা গোটেইখিনি আমাৰ ল'ৰা ছোৱালীও ইয়াত ব'টিং কৰিছে ইয়াত আমাৰ ৰোপৱে কৰিছে আৰু এইটো আমাৰ নামনি অসমৰ কাৰণে এই বগামাটি ঠাইটো মোৰ হিচাপত মানে একেবাৰে উন্নত ঠাই আপুনি ইয়াতে যিটো নেকি ফেমিলি লৈ আহিছে আপোনালোকে কিমানজন আহিছে ইয়াত আমি ইয়াত আহিছোঁ 25 জন মানুহ আহিছোঁ ফেমিলি লৈ উইথ ফেমিলি গোটেইবিলাক আপুনি আহি পেলাই ইয়াতে কি দেখা পালে মই ইয়াত আপোনাৰ এই ৰোপৱে দেখা পালোঁ তাৰপিছত আমাৰ ব'টিং দেখা পালোঁ আমাৰ এইটো বৌদ্ধিষ্ট যিটো মন্দিৰ আছে এইটো মন্দিৰ দেখা পালোঁ আৰু আমাৰ যিটো মানে প্ৰাকৃতিক সৌন্দৰ্য আমাৰ ভূটানৰ লগত লাগি থকা এইটো যিটো মানে হিমালয় পাহাৰৰ যিটো প্ৰাকৃতিক সৌন্দৰ্য সেই বস্তুটো আমি দেখা পাই বহুত ভাল লাগিছে ইয়াত আপুনি আৰু আহিব বিচাৰিব মইতো নেক্সট বছৰ মই ইয়াত আৰু আহিম এবাৰ আমি ভাবিছোঁ 3 বছৰ আমি চিৰিয়েলি ৰানিং কৰিম ইয়াত আৰু যিটো নেকি যিবিলাক আছে তেখেতসকলৰ বাবে আপুনি কি ক'ব যিটো ইয়াতে পিকনিক খাব আহিবৰ কাৰণে আমাৰ এইটো যিহেতু নামনি অসমৰ ভিতৰত বিখ্যাত ঠাই এই নামনি অসমৰ গোটেইবিলাক মানুহে মোৰ হিচাপত গোটেইবিলাক মানুহে বগামাটি এবাৰ হ'লেও চাই যাব লাগে বহুতে ভাবে বগামাটি বিষয়ে মই আগতে শুনি আছিলোঁ কিন্তু এই বিষয়ে মই সিমান জনা নাছিলোঁ বা বহুতে কয় বা ভাল বেয়াৰ ক্ষেত্ৰত কিছুমান কথা কিন্তু মই আহি ইয়াত বহুত ভাল লাগিছে আৰু গোটেইবিলাক মানুহে যাতে ইয়াত বগামাটিত আহে